खुलुमबाय बयनिबोसिम दिप बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायनाय थाबाय। फैदों होनबा दिनै रादाबाव मोनथिना लानि। तामिलनाडुनि ताराफ्रामाव खामानि मावहैनो थांदोंमोन साथाम बर'फोरा थांनाय 11 अक्ट'बर खामानि जोबनानै खरस खालामनो लामा बारस'दोंमोन। बे समावनो हरखाबै बासजों जाब्रबथाय जायो। जाब्रबथायावनो सानै बर' सुबुंफोरनि जिउ खहा आरो गुबुन सासेया गोब्राब जोखोम जायो। बिसोर साथामबो बर' सुबुंफोरमोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव 12 नं खासिगुरि दुम्रुगुरि गामिनि थागिबिमोन। बिसोर साथामनि मुङानो रबिट नार्जारि, ध्रुबद नार्जारि आरो पुरन्जय नार्जारि। जाब्रबथायावनो ध्रुबद नार्जारिया जायगायावनो जिउ गोमायो। रबिट नार्जारि आरो ध्रुबद नार्जारिखौ देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो जोबथा सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला पुरन्जय नार्जारि आरो कयामुत्तर देहा फाहामसालियावनो गोब्राब थासारिजों जुरिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जायो। मुलुगनि मुंदांखा गोलेरा दिनै 60 बोसोर बैसोआवनो जोबथाहांबोयो, जेराव बे गोलेरनि मुंखौनो डिभाइन होनना मिथिनाय जायोमोन। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला केरेलानि आनान्दापातमानडु स्वामी टेम्पोलाव थायोमोन बे गोलेरा आरो थांनाय 7 बोसोराव प्रसादल' जादोंमोन। दिनै भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शन सेलआ आबगारि कनस्टेबलखौनो हमदों। उदालगुरियाव बिथाङा घुस लानायनि दायाव हमजायो। तारुन बसुमतारिया 40,000 रां घुस लानाय समावनो थोंजों हमजायो। रायजोआव दायो आयेननि बेरेखा जौ जुवा निसा मुवा फाननाय आरो जाख्ल'नाया गोरलै नङा। जेब्लानिफ्राय रायजोआव गिबि मन्थ्रि महरै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा बिबान लादों, अब्लानिफ्रायनो रायजोआवनो आयेननि बेरेखा खामानिखौबो गोख्रोङै सिग्रोमगासिनो दङ। बेबायदिनो मैया हरनि समावनो आसाम पुलिस आरो बिसिफनि जइन्ट अपारेशननि गोख्रों सिग्रोमनायाव करिमगंजआव दुथां सुबुंनि न'आवनो 9 केजि 46 ग्राम हेर'इन आरो गं 764 बक्सबो हमनो हायो। लोगोसे सासे दायनिगिरिखौबो खानो हायो। नाइजेरियायाव सोमजिदों मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। नाइजेरियानि आम्बारा रायजोआवनो सोमजिदों दैबानानि थासारि। बेनि गेजेरावबो नावनि मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थाङो, जाय नावआव सा 85 दावबायारिफोरा गाखोदोंमोन। हरखाबै बे नावआ गोदोनानै सा 76 सुबुंफोरा जिउ गोमायो। बे जाथायनि सायाव नाइजेरिया हादरनि महाम्मद म'हालिया दुखु मोननाय फोरमायदों। गसाइगाव आसाम आरो बेंगल सिमानि श्रीरामपुर पुलिस बिफानआ सिग्रोमनानै आयेननि बेरेखा रां दाबि खालामग्रा गासै सा 9 सोद्रोमा सुबुंफोरखौ हमनो हादों। आसाम आरो बेंगल सिमलानि सिमल टपल पुलिस थानानि अ.सि. सन्जय रय हानजानि सिग्रोमनायाव राजा लामाजों खारनाय गारिनिफ्राय गोबां रां दाबिनानै लागासिनो थानाय समावनो सा 9 सोद्रोमाफोरखौ खानो हायो। बिथांमोनखौ गसाइगाव ओनसोलनिनो बायदि बायदि गामिनिनो थागिबि होनना मिथिनो मोननाय जायो। गासै सा 9 सोद्रोमा हमजानाय दायनिगिरि सुबुंफोरनि मुङानो जादों रन्जित बसुमतारी, मनज साह, सन्जय सरकार, आबुं सामा मामण्डल, आफकसार हाजिर, धनराज बसुमतारी, आबुं पक सिसिडि, मजिल इस्लाम आरो आबुं थेलेब होनना मिथिनो मोननाय जायो। स' लोगोफोर, दिनैनि माखासे मोजां गाज्रि रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। स' नोंथांमोना दासिमबो आंनि दिप बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो अननानै प्लिज।